खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। श्रीरामपुराव गंसे बोलेर' पिकआप गारिजों लोगोसे माजि मोसौ पुलिसा जब्द खालामदों। सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थि 129 बियाबाव रेड एलार्ट। मेरापानियाव 15 लाख रांनि आयेन बेरेखा जौ हमदों। आसाम बरखला बियाबनि बिजेपि बिजाथिया सोनाब बेंगलाव रां राननायनि अजदाव हमजादों। 28 एप्रिलाव होगोन एचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दों आसाम बंग सीमा श्रीरामपुराव पुलिसनि अपारेशनाव गंसे बोलेर' पिकआप गारिजों लोगोसे गासै 50 मोसौ जब्द खालामदों गसाइगाव पुलिसा। बुधबारनि मोनायाव मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननानै श्रीरामपुराव AS 19 AC 9232 नम्बरनि गंसे बोलेर' पिकआप गारिजों लोगोसे 50 मोसौफोरखौ हमनो हायो पुलिसा। हमनो मोननाय गारिखौ सोनाब बंगनिफ्राय आसाम फारसे आयेन बेरेखायै मोसौ लानानै फैनाय समाव गसाइगाव पुलिस आरो श्रीरामपुर पुलिसनि जथायै सिग्रोमनायाव हमनो हायो। हमनो मोननाय गारिखौ मैगं थाइगं रोगाग्रा बोलेर' पिकआप गारिनि सिङाव आयेन बेरेखायै मैगं थाइगंनि गेजेराव गासै 50 मोसौखौ आनज्रायहोनानै लाबोदोंमोन होननानै मिथिहोदों गसाइगाव पुलिस बिफाननि गाहाय मन्टुराम बराया। सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय भट होनाया मोननै खोन्दोआव जागोन। 23 एप्रिल एबा दिनै गिबि खोलोबनि भट सोनाया सोलिगासिनो। 29 एप्रिलाव नैथि खोलोबनि भट सोनाया जागोन। बे समावनो हादरसानि बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्सनि मोनसे सार्भे फोसावनाय जादों। बे रिपर्ट एबा सार्भेखौ हादरसानि बिसायख'थियाव बाहागो लानाय सा 2926 बिजाथिफोरनि गेजेराव सा 2920 बिजाथिफोरनि दायगोनां केस आरो गावारि सम्पथिनि बिजिरनायनि सायाव बिथा खालामनानै फोसावनाय जादों। नेशनेल मिडियानि फोसावजानाय बे सार्भेयाव सोनाब बेंगलनि मोन 294 बिधानसभा बियाबफोरनि गेजेराव मोन 129 बियाबफोरखौ रेड एलार्ट फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि रेड एलार्ट बियाबफोरा जाबाय जेराव सा 3 एबा बेनि बांसिन बिजाथिफोरनि हेंथायै दायगोनां केस होनाय जादों। फारसेथिं सा 683 बिजाथिफोरनि हेंथायै दायगोनां केस मोननाय जादों आरो सा 589 बिजाथिफोरनि हेंथायै गोख्रों दायगोनां केस मोननाय जादों। बेनि अनगायैबो सा 185 बिजाथिफोरनि सायाव बुथारनो नाजानाय आरो सा 192 बिजाथिफोरनि सायाव आइजोफोरनि सायाव इनाय खालामनाय एबा हिंसाजों लोब्बा थानाय केसफोर दं। मख'नो गोनांदि बे नायबिजिरनायाव बिजाथिफोरनि गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ मख'नाय जादों। बेबादिनो सोनाब बंगनि सा 1345 बिजाथिफोरा 5थि थाखोनिफ्राय 12 थाखोसिम सोलोंथाइ गोनां। बेनि अनगायैबो एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स सार्भेयाव सा 1419 बिजाथिफोरा बेचेलर डिग्री लानाय आरो सा 419 बिजाथिफोरा डिप्ल'मा हल्डार होननानै मख'जादों। गलाघाट जिल्लानि आसाम नागालेण्ड सिमानि साखाथियाव थानाय मेरापानियाव पुलिसा गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा अरुणाचली जौ हमनो हादों। बे जौखौ तेजपुरनिफ्राय नागालेण्डसिम स्रोदै जगायनायनि थांखिजों लाबोनाय जादोंमोन आरो बेखौ जोबोद सोलोजों गंसे ट्राकनि सिङाव लाबोखुमादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला AS 01CC 2143 नम्बरनि गंसे ट्राकआव सिमेन्टनि बेगनि गेजेराव दोनखोमानानै लाबोनाय आयेन बेरेखा अरुणाचली जौफोरखौ जब्द खालामनो हायो। मेरापानि पुलिसा अपारेशन खालामनानै ट्राकखौ होबथायो आरो गारि ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ खायो। हमजानाय गारि ड्राइभारखौ मणिपुरनि ललित सिंह आरो हेन्डिमेनखौ प्रेम कुमार होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनो हानाय जौफोरा गुबुन गुबुन ब्रेन्डनि आरो बेनि बेसेना खमैबो 15 लाख रांसो जागोन। बे जाथायाव सोरबा गुबुन सुबुङा लोब्बा दंना गैया बेनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं। आसामनि बराक सेरफाङाव थानाय बरखला बियाबनि बिजेपि बिजाथि किशोर नाथआ सोनाब बेंगलाव रां राननायनि अजदाव हमजादों। बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनि हराव बरखला बियाबनि बिजेपि बिजाथि किशोर नाथआ भटारफोरनो रां राननायनि अजदाव पुलिसजों हमजादों। मख'नो गोनांदि सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट सोनाया दिनै जादों। बेनि सिगां बुधबारखालि हराव नर्थ 24 पारगान्स जिल्लानि हिंगालगन्ज बियाबनि बिजेपि बिजाथि रेखा पात्रानि जानानै भटारफोरनो साफायाव 5000 रां रानहैदोंमोन किशोर नाथआ। नाथाय जायगानि सुबुंफोरनि खौरां हरनायाव पुलिसा थावनियाव थांनानै किशोर नाथखौ हमहैयो आरो गारिखौबो जब्द खालामो। बे जाथायनि मोनसे भिडिअ' फुटेजबो ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेफोर गासैबो अजदखौ नेवसिगारदों किशोर नाथआ आरो सोनाब बेंगलनि मोनसे मन्दिराव थांदोंमोन आरो गावजों लोगोसे थांफानाय सासे जायगानि बिजेपि मावथिआ कीर्तन कमिटिनो 5000 रां होदोंमोन होननानै बुंदों किशोर नाथआ। बबेखानि गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा गोसो जानानै दावराव-दावसि खालामदों आरो गोरोन्थि खौरां गोसारहोदों। थासारिया दुंहाव जानायलाय गावनि रैखाथिखौ नोजोर होनानै गावनो पुलिसनो खौरां हरदोंमोन होननानैबो किशोर नाथआ दाबि खालामदों। एचएस आनजादनि रिजाल्ट होगोन कालारखौ फोसावबाय। फैगौ 29 एप्रिलाव होगोन एचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट।
मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होनायनि उनाव एचएस जोबथा आनजादनि रिजाल्टखौ नेगासिनो दं लाख लाख फरायसाफोर आरो दिथागिरिफोरा। बेनि गेजेरावनो फैगौ 28 एप्रिलाव एचएस रिजाल्ट होगोन होननानै फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै ससियेल मिडिया एक्स आरो फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट होनानै फैगौ 28 एप्रिलाव एचएस जोबथा आनजादनि रिजाल्टखौ होगोन होननानै फोसावदों। 2026 मायथाइनि एचएस आनजाद लिरनाय लाख लाख फरायसाफोरनि थाखाय बे खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। 28 एप्रिलाव आर्टस, साइन्स आरो कमार्स मोनथामबो आयदानि रिजाल्टखौ मोनसे समावनो फोसावगोन। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि अफिसियेल वेबसाइटजों लोगोसे गुबुन गुबुन वेबसाइटफोराव होनाय जागोन एचएस रिजाल्टखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।